तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारिनि बिबुंथि बिपिएफआ एम्फौ नांनाय मैगं बायदि हानजा रायजोफोरखौ थगायनायानो हाग्रामा महिलारिनि खामानि 17 बोसोर थगायबोदों। आद्रा थालांनाय एनडिएफबिफोरा फिन फसंथाननि अनसुंथाइखौ मोनगोन। गोजौ बिजिरसालिया बिजिरथाय होआलासिनो जों टेट फोरोंगिरि थिसननो हानाय थासारियाव गैया। आथिखालाव कक्लाबारि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै खुंथाय हान्जा इउपिपिएल आरो बेरेखा हान्जा बिपिएफनि बिसायख'थियारि फोसावथाया गोख्रों महर मोन्दों। मंगलबारखालि बिसायख'थियारि फोसावथायाव तामुलपुरनि इउपिपिएलनि एमएलए जलेन दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बिपिएफआ एम्फौ नांनाय मैगं बायदिसो होनना थगायनायानो हाग्रामा महिलारिनि खामानि 17 बोसोर थगायबाय होननानै बुङो। नंगौ, जों नुदों ससियेल मिडियायाव हाग्रामानि लेक्सारफोरखौ नुदों, जों खोनादों। किन्तु दिनैनि समाव हाग्रामाया एम्फौ नांनाय मोनसे बिपिएफ हान्जाया एम्फौ नांनाय मोनसे मैगं बायदि, जेरावनोखि एम्फौ नांनाय मैगंखौ रावबो जाया। गतिके बिपिएफनि हान्जाया बेबायदि, गतिके कक्लाबारनि रायजोआबो एम्फौ नांनाय मैगंखौ जाया। गतिके बेवहाय हाग्रामाया माबा मोनसे फैगोन, हाग्रामा दङ बेखौ रावबो सानाखै। आरो सानसे बा साननैनि उनावनो हाग्रामानि बिजाथिखौ नोंथांमोना नुनाय नङा। आरो हाग्रामाखौथ' नुखानाय नङा। हाग्रामाया दाख्लै फैनानै एसे बेरायबाय, एसे एडभार्टाइज मारिना गालांबाय, बिनाव फैनायनि खुनु मिजिं गैला। आरो हाग्रामाया पार्टिया बिपिएफनि रावबो बेयाव केम्पिं खालामाखै दिनैसिम। आरो साननैसोनि उनाव बिथांमोनखौ सासेबो नुनाय नंला। आरो बेखिनियानो। रायजोफोरखौ थगायनाया हाग्रामा महिलारिनि 1 नाम्बार बाथ्रा। बिथाङा 17 बोसोर थगायबाय आरो नैबे समाव कक्लाबारनि रायजोखौ थगायनो फैबावदों। कक्लाबारनि रायजोआथ' एसेबां बुरबक नङा। कक्लाबारनि रायजोआ मोजाङै मिथिगौ बिपिएफनि अबस्थाया मा, हाग्रामा महिलारिनि अबस्थाया मा। एनडिएफबिनि फिन फसंथाइनि बाथ्राया हारिजों सोमोन्दो गोनां। बिथांमोना गोबां बोसोर हारिनि थाखाय नांनानै मोनसे मोजां गोरोबथायाव फैबाय। अनसुंथाइ मोनै एनडिएफबि सोद्रोमाफ्रा अनसुंथाइखौ मोनगोन होननानैबो फोरमायो एमएलए जलेन दैमारिया। एनडिएफबिनि जि रिहेबिलिटेसननि बाथ्रा, बे जाथिजों जड़ित गोनां। गोबां बोसोर मुभमेन्ट खालामनानै जाथिनि थाखाय खामानि मावबोनानै बिथांमोना दिनैहाय मोनसे मोजां सुक्तियाव फैबाय। दा रिहेबिलिटेसन जायफोरा मोनबाय आरो जायफोरा मोनाखै बिथांमोनाबो मोननायनि लामायाव। आरो जोंनि सरकार थाजासिम जिखिनि एनडिएफबिफोरनि जिउ बावसोमनानै खस्थ' खालामनाय जि फैसा रिहेबिलिटेसन, बेखौ 100% मोनफुंनायनि थाखाय, थालांनाया मोनफुंनायनि थाखाय जोंनि प्रमद बर' बिथां दैदेननायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांजों जोङो प्रसेस सोलिगासिनो दङ। बेखायनो जोंनि गासैबो मावथि आरो समाजनि साफा साफा बिर जोहोलाव एनडिएफबिनि जोंनि सोद्रोमाफोरखौ आं खावलायनो लुबैदों साननैसो धर्ज हमनो थाखाय। जोंनि जिखिनि सिमां आरो जिखिनि रिहेबिलिटेसन बे गासैबो जाफुंजोबगोन। ओजोंहाय टेट फोरोंगिरि थिसननायनि बिथिङाव जलेन दैमारिया गोजौ बिजिरसालिया बिजिरथाय होआलासिनो जों टेट फोरोंगिरि थिसननो हानाय थासारियाव गैया होननाबो बुङो। नाय, दिनैहाय टेटनि थाखाय जोंहा आसामाव माखासे टेटनि थाखाय मा होबाय, एपइन्टमेन्ट होबाय। किन्तु बिटिसिआव जोंहा जिखिनि 6 मान्थनि थाहैबाय बा गुबुन गुबुन थाहैबाय। दा बेखायनो बिटिसिनि टेट फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनो हायैनि कारना बेबो मोनसे, जे जायफोर सिटेट दङ। दा कनस्टिटिउसनखौ बारनानै माब्ला सरकारा माब्लाबाबो खामानि मावनो हाया। दा बेखायनो हाइकर्टआ साजेस्ट होआलासिनो, हाइकर्टनि जाजमेन्ट फैयालासिनो जों नैबे समाव होनो हानाय मोनसे अबस्थायाव गैया, जाथ'ना गैया। थेवब्लाबो बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ नाजागासिनो दङ थाबैनो, जाहाथे सिटेटफोरा जिहेतु टेटनि सायाव जिखिनि हेम्पार गोलैदों बेखौ जाजमेन्ट होनानै सिटेटखौ साइड खालामथ'नानैबाबो जोंनि बिटिसिआव पास जानाय टेटखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिटिसि सरकारा खामानि मावगासिनो दङ।